Good morning from Dima Hasau. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव बयखौबो बराय हरग्रोनाय थाबाय लोगोफोर. जोङो दायो मा होनो बोरमा सिथारदों लोगोफोर. गुमैमोना बोरमा सिथारदों. खौ जानानै जों बेक जानोसै आरोना न'आव. लोगोफोर गुमैमोननि बागान बियो. गुमैनि गुमै आरोना आंनि आदा जायो आरोखि. आलु बागाना मा खालामदों नोंसोर बेयाव? बोरमा बुथारदों. माहाय थैबाय? मानो थैखोलाय? बोरमा बुथारदों बोरमा. मर्निं उठिले ना? बोरमाया नै लोगोफोर जा गिदिरखा. गुदुंबाय. बोरमाखौ फुनसै ना लुनानै माबो नेपालि काटिं. जोङो फेलकननिफ्राय फुंनि 3टायाव मोनफैदों रुमाव. ओमफ्राय दायो सिखारनानै मोखां सुबाय साहा लोंबाय बोरमा बुथारबाय आरो बेबाय खामानि स्टार्ट फुनाया. लोगोफोर नै साफा खालामगासिनो दं. बोरमाखौ नेपालि काटिं बानायदों. होमबा मोजां जायो आरो जानो बिगुर थाबाथाय. लोगोफोर जों ओंखाम जानोसै एबार. फैबाय जानानै थांसै जोङो. अखा लांसै जानानै. नै जोंना मा दं नै बोरमा बेदर ओमफ्राय आसार ओमफ्राय लाब्रा आलु फुलकबि ओमफ्राय मा होनो लाब्रा आरो बे. जानोसै गुमैयाबो जाबाय. गुमै होदो दे जादो. जाबायना आदा? दे berat. Ya yêu dây là thăm ban yêu đồng muốn là mình. Không mua là của đây ăn cơm. लोगोफोर Dima Hasauखौ टाटा होनबाय जोङो. थफ्ला थफ्लि लाबोबाय नै थांनो ओंखारबाय. गारियाव फैबाय. बिदिनोसै बेयाव सोनोसै. सोबाय नै लोगोफोर बेयाव. बाबाय ओइ लाबोदो बेफ्रा. थांनो गोसो गैया खोमा इसोर दाबो फैनो रोङानि. दालमिया फेक्ट्रिया लोगोफोर खाथियाव थांनांसैलै. गोजाननिफ्रायनो दिन्थिबाय. जों थानाय जायगाखौ देखायनोसै. बेयाव बाजैमोननि न'खौ. ओरैनो दखान आरो साहा दखान दं. गालामाल दखान. दाने थांसै. टाटा बाय बाय थांसै. बाजै थानो ओंखारबाय जोंहा. थांसै. दखाना बाजैमोननि न'आ. जा न' जा दं रुम. जा रुम आरो जों थांनो ओंखारबाय. थांलायनोसै गावनि जायगायाव लोगोफोर.
Và sau con tata bye bye vậy. Làm gì lấy? Hello, nè, ula lên à, ula lên. Thằng nó Quay quay khởi thấy quay mà thấy Nó thật thằng thế mà trong là đó. ủa đấy Dalamnya semen kuba kuba. sih kan gue lagi dua kali kamu ya punya sebelah sih kan Arman Malik. Arman Malik nih dari baca Oh ya nah dalam. sekarang mah dia sekali so punya cinta so Baca berada nih baca pun. Hadri. Bajeng pribadi gue puja kabaya ada. Landang karo jeng pribadi. Kanu hukum kena karo jeng pribadi boleh gue. Di masa pribadi. Ada abuat gedan blog kuli dan blogger ada yang naik blog ada yang nutubat Cina Thani am ini dong lajinane Barjang pui ne pani mur menbai pani mur hap isi đây là như vậy đây là đây pani mur kedai lebih ni na bisa pulang ho hap na itu wow welcome to pani mur đây bây giờ đi xuống chỗ chơi Pani mur laga par ni jiwa. Wow. Laya. Pasar ni laga par. Tong pai jeba. đây thế này Parking. đây giờ đâu Apa? Dia tangga kita ya. Waterfall ai le. Ni khat thang ni thoi waterfall. Dah boarding kau dekat. Ha? Ne. Boarding kau dekat boarding. Waterfall थांसै लोगोफोर waterfall दिन्थिनोसै नोंथांमोननो पानि मरनि waterfall दिनैसो फार्स्ट फैदों जों खोनानायाथ' खोनाबाय थादोंमोन आरो ओमफ्राय दिनै फार्स्ट waterfall नायफैबाय आरो भिउखौ नोंथांमोननो देखायनोसै वाव नेचार बिउटिफुल लोगोफोर दा मानसि जायगा आरो पिकनिकनि टाइम जाबायना पिकनिक जानाय सम जाबाय बेनिखायनो आरो मानसिफोरा बिराद दंफैयो बायना लोगोफोर नेचार बिउटिफुल Bisa di masa ucing
पानी मर जाबाय ओमफ्राय दा कार्बिआलं गेलेबाय आरो कका गेलेबाय साइडआव कका बै साइड लोगोफोर फाइनालि जों न'आव मोनफैबाय दासो ओंखारबाय ओमफ्राय गेजेराव ब्लग बानायनो हायाखिसै उन्दुनानै जा उन्दुनो ओंखारगारदों लामायाव लोगोफोर मा आंनि ब्लगखौ बिसिमावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नुनानै माबादि मोनखो मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर आरो थाबैनो आंनि चेनेलखौ 1K साबस्क्राइब कमप्लिट खालामनानै होदो लोगोफोर 1K साबस्क्राइब जाहां जादों लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय